खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साप्तेट दङ तिनसुकियायाव गासै मा 28 सिगुननि गोथै सह। हादराव बार्ड फ्लुनि गिख्रंथाव गोसारनायनि गेजेरावनो आसामनि तिनसुकिया जिल्ला थला रिजनथाला फरेस्ट रेन्जआव गासै मा 28 सिगुननि गोथै सह मोननाय जादों। मख'नो गोनांदि बोरमा गोथै गारना दोननायाव बिस मुलि दंफायोमोन होनना सन्देह खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला हाग्रा बिफाना गुबुन आरोबाव मा 12 सिगुनखौ गाज्रि हालोदाव बोखांनो हादों। बे मा 28 सिगुननि गोथै सहखौ आनजाद नायनो दैथायहरनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ बारग' एनडिपि सोद्रोमाफोरनो रां अनसुंथाइ होदों। बिटिआर गोरोबथानि दफा बादियै दिनै आसाम सरकारा गुबै लामायाव फैनाय सा 1279 बारग' एनडिपि सोद्रोमाफोरनो राङारि अनसुंथाइखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि नब्लाङाव होनाय जायो। सा 1279 बारग' एनडिपिफोरनो साफायाव 4 लाख रांनि फिक्स डिप'जिट होनाय जादों। बिटिआरनि मोनब्रै जिल्लाजों लोगोसे आसामनि गुबुन मोनजि जिल्लानि बारग' एनडिपिफोरनो बे चेकखौ होनाय जादों। बे अनसुंथाइ होनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन फारियै डिजिपि भास्कर ज्योति महन्त, पुलिस कमिशनार मुन्ना प्रसाद गुप्ता, फाइखि बिफाननि गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरि, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसाम सरकारनि सेक्रेटारि जिष्णु बरुवा, पुलिस आयेन बिफाननि डाइरेक्टर जेपि सिंह आरो बिटिआरनि लिङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी मोना। थामथियाव दङ हराव उन्दुना थानाय खामलाफोरनि साजों सलिलाङो ट्राक, सा 15 सुबुंनि जिउ खहा। गुजरातआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। गंसे ट्राकनि जाब्रबथायाव जिउ खोमानाङो सा 15 सुबुङा। सुरातनि कुसुम्बायाव बे जाथाया जादों। लामा जिङाव खामलाफोरा उन्दुना थानाय समावनो बे जाथाया जायो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला ट्राकआ खुसेरलांबाय थानाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जायो। मख'नो गोनांदि बे जाब्रबथायाव आरो गोबां सुबुंनि जिउ खहा जानो हागौ होननानै साननाय जादों। ब्रैथियाव दङ क'क्राझाराव खुंफुंनो गोनां बिटिआर सुक्तिनि सान फालिनो लाहार फाहार। बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिनि साना 1 बोसोर आबुं जानो गेजेराव 7 सानल'सै। फैगौ 24 खालार खालि क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय ग्रीनफिल्डआव खुंफुंनो लानाय बिटिआर सुक्तिनि सान फालिनाय हाबाफारिखौ नोजोर होनानै आसामनि एडिजिपि एलआर बिष्णुआ ग्रीनफिल्डआव दावबायनानै सुलाद लाफैदों। मख'नो गोनांदि बे मेलाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, रायजो बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दास आरो सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोना बाहागो लागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।